Hello everyone, आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन बरायबाय बयखौबो आंनि गोसो गोथारनिफ्राय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ज' जों दिनै थांनो नागिरदों ना खोराबारियाव स' नोंथांमोना नायलांबाय था स' आंनि रायलायनाया एसे स्पिड आरो ना लोगोफोर मानो होनबा जोंनिया सानजायारि जायो नालाय बेनिखायनो बेबायदि आरो ना रोङा स' नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो ना आंनिया बेबायदिनो रायलाय स' बिदिब्ला जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो स' लेट्स गो थांगासिनो दं आरो ना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ बिदिब्ला जोंनि खोराबारि थांबाय दं नोंथांमोननो फुल देखायजोबनो हाया जानो हागौ मानो होनबा जायजों जायगायाव मोनसे फिसा खामानि थाखाय थांनाय दं ना बेयाव जेनेबा सासे एन्ट्रि होआ नालाय भिडिअ खालामनो बेनि थाखाय थांनाय थाबाय आरो ना नायनोसै नोंथांमोना एन्ट्रि होयोबालाय जों भिडिअखौ खालामगोन आरो खालामनो होआबालाय खालामला नोंथांमोननो जिबाय हायो देखायलांसै आरो ना बिदिनो स' बिदिब्ला आंजों फैबाय थादो लेट्स गो बिराद समायनालै जागाया नायनोबो बिराद मोजां आरोना लोगोफोर बयबो नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ स' जोङो भेरगाव मोनबाय आरोना लोगोफोर भेरगाव मोनबाय जों नै खोराबारि मोनसिगोन ना दसे उनाव बै साइड थांना बै साइड थांगोन सिदा थाङा बिदि खोराबारि आरोना सिदा थांबा बिराद थुला जों थुलाखौ जाला आरो जों बिदि टंला साइड थांसिगोन आरोना खोराबारियाव नोंथांमोना नायलांबाय था भेरगाव सकखौ माबायदि नोंथांमोना देखायलांबाय थादो आरोना लोगोफोर थांबाय थादो खोराबारि थांबाय थादो आरोना लोगोफोर बिराद सान्दुं बोथोराबो दिनै उपाय गैया दाबो मोनहैला आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था बिदिब्ला फैदो आरो लोगोसे स' दिनैनि बोथोरा बिराद मोजां आरोना लोगोफोर स' जों थांबाय दङ नोंथांमोना नायलांबाय था जायगाफोरखौबा नोंथांमोना देखायगोन जोंनिथिं मा होनो माइ गायनो जेबोआनो जायाखै आरोना बिदि एवाखैनो बिराद समायना आरोना जायगाया बिराद नायनोबो मोजांथार बिफां लाइफां साया साया बिदि गारि मोनबाय थाबाथ' बिराद गोसोखौ मोजां लाखियो आरोना लोगोफोर स' जों नै दाबो सहैला आरोना लोगोफोर बिराद गरम बोथोराबो दिनै माथो खालामनो बारबो फैदो एसे एसे उपाय गैला मा खालामनो आरोना लोगोफोर स' जों नै थांबाय दङ नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ आंनि भिडिअआ माने मा होनोना ओरैबायदि आरोना दसे लाब्रबलाय माब्रबलाय केमेराबो बारा मोजां नङा स्काइप बिदिनो ब्लग खालामो आरो आंना लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबालाय नायलांबाय थादो बिदिब्ला ना मा होनो जिखिजाया बायदि आं माने अकसमत बानायब्रबो आरोना लोगोफोर माने दासान्दिसो एसे टाइम मोनदों आङो ओमफ्राय खाननैसो उनाव टाइम मोननायानो नंला टाइम जिखिनि टाइम मोनो आं बेखिनियावनो आं बानायबाय थागोन आरोना लोगोफोर नोंथांमोननो आरो आं आसा खालामो नोंथांनिफ्राय हाजासे अननाय मोनगोन होननानै स' नोंथांमोना आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था बयबो लोब लोबनो स' बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो फाइनालि सफैबाय आरोना लोगोफोर स' बेनो जोंनियाव हाबनोसै आरोना बिराद गिदिर नोंथांमोना देखायलांसै एसे जिबाय हायो स' जों एबारै हाबनोसै आरोना अफिस सिङाव स' नोंथांमोना नायलांदो आरोना बिदिब्ला नोंथांमोना जिबाय हायो देखायनोसै आरोना लोगो नोंथांमोन फैदो आंदो बिदिब्ला जों नै सफैबाय आरोना बेयावनो अफिसा सारनियाव फैदो आरोना जों मोनसे खामानि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बिदिनो मानसिनि सिङाव बायदि बिराद खामानि मावबाय आरोना जायाखै दासिमबो खामानियानो जाखांबाय आरोना लोगोफोर नोंथांमोन स' जों एबार खोराबारि टाउनाव थांसै आरोना साहा लोंलांसै फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे
स' जों एबार खोराबारि टाउनाव हाबनोसै आरोना बैथिं थांबा खोराबारिनि कलेज मोनगोन आरोना बे साइडथिं बे साइडथिं स' जों एबार माबा खालामनांगौ होनना बुंदों माथो बेखौनोथ' खोराबारि टाउना बेनो आरोना लोगोफोर नै सोराबारियाव जों एबार एसे जायै लोङै थांनोसै आरोना गरम बोथोरनि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था मा होनदों ओइथ' नियाव जानोसै नियावनो हाब बेयाव जायाबाथ' मोजां गैयालै होमबानिया खोराबारियाव थौलाय होमबा बे नर्थ इस्ट बेंक आरोना नैबे स' जों एबार नियावनो हाबनोसै आरोना लोगोफोर दखानाव मा दङ बेयावलाय जानो नेबाय थादों आरोना मोनफायाखै दखानाव जोंनि जाबाय ना पटा जाबाय जोङो पटा ओंखाम मोननायखाय जानो जागासिनो स' जों फाइनालि एबार हटेलाव हाबनानै जाखांबाय आरोना स' जों एबार थांनोसै न'आव जोंनि खामानियाबो जाबाय नोंथांमोननो बारा भिडिअ ब्लग लाबोनो हायासै आरोना मोजां देखायनो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननो मोजाङैनो देखायसिगोन आरोना लोगोफोर स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ एसेयाव दोनथ'नाय जाबाय